फैगौ दिनाव जुदि UPPLआ जोङो खोथा होनायखौ खोथा रोखोम जुदि जों मावलांनो हायाबा आंबो बे दोलोखौ नागारगोन बे खोथाया सैथो। ৭৫,000 नङा दिनैनि दिनाव जोङो 20 लाख कोटी थाखा जों फैगौ दिनाव होनो थांगासिनो दङ। बे हानि पाट्टा होनो हायाबा जोङो कक्लाबारि बे ओनसोलाव बे दिहिरा ओनसोलाव दाउदारा ओनसोलाव जों आरो फैगौ दिनाव राजखान्थि खालामला होननानै प्रमिला रानी बायदेवा गोबां माने बैसो जानाय आइजो गतिके बिथांनि जि माने सानखांथि गोहो जायखौ जों मेलेम बुङो बे मेलेम माने जि मेमरि थायो बे मेमरिया बिराद माने ल' क्वालिटि जालांबाय माने तारिखआव कक्लाबारि समस्तियाव मन्टु बर'नि हाबा जानो थांगासिनो दङ आरो बे हाबाया बिटिआरनि गासैबो समस्तिनिसाय बयनिसायबो देरसिन हाबा जानो थांगासिनो दङ। 50,000 रायजोफ्रा UPPLनो भट होनानै मन्टु बर'खौ देरहानो थांगासिनो दं आरोखि। इसुहा बेवहाय जेबो गैया। प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे गोदान समाज जानो थांगासिनो दङ। सोरांनाया खोमसिया थांबाय, सोरांनाया फैनो थांगासिनो दङ। समाजखौ बदलायनायनि जि थांखिजों जों खामानि मावगासिनो दङ। रायजोआ जोंनि हाबाफारिखौ नुदों, रायजोआ जोंखौ अनदों, बिसास होदों जे माने जों जि बिसास होदों जे मोनसे फैगौ समाव जोंनि बिटिआर हालामखौ मालाय हादोरफोर बायदि सबनिसायबो साबसिन हामसिन हादोर खालामनायनि जि सिमां बेवहाय बयबो बाहागो लानो आगबारिना फैदों आरोखि। आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय आं जिहेतु ना फिनाय, दाउ फिनाय, अमा फिनाय बे हाबाफारिखौ आं नायो। गतिके आङो बे बाराव बुंदों जे जोंहा 2,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो बे बाराव दाउ फिनाय, हांसो फिनाय, अमा फिनायनि जोङो स्किम लानानै दङ। गतिके बे हाबाफारियाव जेन गासैबो जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै दाउ फिनाय, अमा फिनाय, हांसो फिनायखौ गावनि जिउनि मोनसे बाहागो हिसाबै लाफानानै जोंनि जि बिटिआर हालामखौ रांखान्थियारि जौगानायाव जाहाथे माने मदद होयो बेखौ जों खावलायगासिनो दं आरोखि। जोङो मोनसे खोथाखौ रोखायै बुंखागोन, जोङो ৭৫,000 नङा दिनैनि दिनाव जोङो 20 लाख कोटी थाखा जों फैगौ दिनाव होनो थांगासिनो दङ। गतिके ৭৫,000नि सायाव दिनै रायजो राजाया बिराद गोसो गैलिया। 20 लाख थाखा करि जोङो 10टा सेल्फ हेल्प ग्रुपनो क्लास्टार खालामनानै होनो थांगासिनो दङ। बेवहाय रायजोफ्रा बिराद इन्टारेस्ट आरो सेल्फ हेल्पफ्राबो दिनै लैहोर लैहोर बे हाबाफारियाव बाहागो लागासिनो दङ। जोंहा माने होनाय खोथा माखासेखौ जोङो रोखायैनो माने मोगथां महर होनो थाखाय जोङो बे खामानिखौ मावनो थांगासिनो दं। प्रमिला रानी बायदेवा गोबां माने बैसो जानाय आइजो गतिके बिथांनि जि माने सानखांथि गोहो जायखौ जों मेलेम बुङो बे मेलेम माने जि मेमरि थायो बे मेमरिया बिराद माने ल' क्वालिटि जालांबाय माने क्वान्टिटियाबो खमायलांबाय हयथ'। बेनिखायनो एथ'राब माने दिनैनि दिनाव जि माहारि जौगाथाय माहारि बेखौ बिथाङा सार्भ खालामनो हानाय बेहा जेबो पावार गैलिया। गतिके आं सानो बेफोरबायदि मिनिंलेस भाषाफोरजों आरो जोंनि रायजो राजाफ्रा जेबो माने गुरुत्त' होलिया आरोखि। 3 मासनि भितराव जोङो जुदि हानि पाट्टा होनो हायाबा जोङो कक्लाबारि बे ओनसोलाव बे दिहिरा ओनसोलाव दाउदारा ओनसोलाव जों आरो फैगौ दिनाव राजखान्थि खालामला होननानै जों रायजोनो खोथा होदों आरो बे खोथाखौ जों थाजिम महरै जोङो रायजोनो खोथा होना दोनदों आरोखि। बे खोथाया सैथो। फैगौ दिनाव जुदि UPPLआ जोङो खोथा होनायखौ खोथा रोखोम जुदि जों मावलांनो हायाबा आंबो बे दोलोखौ नागारगोन बे खोथाया सैथो।